हेलो आसाम खुलुमबाय जोंनि बर' हारिनि भिडिअ नागिरनाय नोंथांमोनखौ बयखौबो आंनि राइडार दि ब्लग्स इउट्युब चेनेलाव बरायनानै लाग्रोनाय जाबाय। स' लोगोफोर आङो दा दङ नेशनेल हाइवे 31आव आरो लोगोफोर आङो दा नोंसिनो दिन्थिनो नागिरदों जोंनि बड'लेण्डनि राजथावनि क'क्राझार। नोंथांमोना बयबो मिथिखागौ। स' आङो नोंथांमोननो बेखौहाय दिन्थिनो नागिरदों, एक्सप्लर खालामनो नागिरदों जोंनि बड'लेण्ड क'क्राझारावहाय मा दं आरो मा गैया। स' नोंथांमोनाबो भिडिअखौ नायलांबाय थादो। लामायाहाय नेशनेल हाइवेनिफ्राय सोनाब फारसेनिफ्राय फैयोब्ला कारिगावआव फैनांगौ आरो सानजा फारसेनिफ्राय फैब्लाबो कारिगावआव फैनांगौ। बेनिफ्राय कारिगावनिफ्राय ओरै खोला फारसे थांनांगौ जोंनि बड'लेण्डनि राजथावनि क'क्राझारखौ नायनो थाखाय। बिदिब्ला नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो। लोगोफोर नोंथांमोना नायनो हागोन लामाया बेफोरबायदि। आङो नै दा कारिगावआवहाय सफैबाय। स' लोगोफोर कारिगावनिफ्राय ओरै खोला फारसे थांनांगौ। नोंथांमोनाहाय नुनो मोनगोन नै ओरैजाय माने कारिगावनिफ्राय 25 किल'मिटार जायो आरोना। नोंथांमोना नायदो नै बेयावहाय जोंहा दैमालु जोहोलाव दङ। बे दैमालु जोहोलावनिफ्राय ओरै खोलाहा थांगोन लामाया। बे लामाखौ बुङो जेडि रड होनना बुङो बे लामाखौहाय। नैबेयावहाय कारिगाव आउटपस्ट मोनगोन, पुलिस स्टेसन। लोगोफोर कारिगावनिफ्राय फैयै फैनानै मोनसे थिनालि होननाय जायगा मोनो। नायदो नै बेबायदि। नोंथांमोना खोनादोंबो जानो हागौ क'क्राझारावहाय CIT दं होननानै। दा नोंथांमोनाहाय नायनो हागोन नै। स' फाइनालि नोंथांमोना नुनो हाबाय नै आङो दा नैबे जेडि रडजों फैनानै नैबे CIT हाबग्रा लामा मोनबाय। ओरै सोनाब फारसे थाङोब्ला जोंहा CIT मोनहैगोन। नोंथांमोना दा लामाखौ नायनानै लानो हागोन। आङो दहायनो बुंखाबाय आरो दहायनो खिन्थाखाबाय नोंथांमोननो लामायाहाय जोंहा जेब्ला कारिगाव मोनो जोहोलाव दैमालु जे बिथांनि मुसुखा दङ बेजोंहाय ओरै खोला फारसे फैनांगौ, जायखौ बुङो जेडि रड। बेजों फैयै फैनानै थिनालि मोनसे मोनफैगोन। जेब्ला थिनालि मोनो थिनालिनिफ्राय खोला फारसे फैबावनांगौ 100 बा 200 मिटारसो फैनानै नोंथांमोना ओरै जोंहा सोनाब फारसे हाबनाय मोनगोन CIT क'क्राझार। नोंथांमोना नायनो हागोन बर्डखौहाय आरो ओरै सोनाब फारसे हाबलांनांगौ नोंथांमोनाहाय नायनो हागोन। लोगोफोर नै नोंथांमोना नायदो CIT-आ बेनो। आं मानि सिङाव हाबैला, नोंथांमोना नायनानै लादो। मेन गेटआ नैबेनो, गेट नाम्बार 1 होनो नामा बेखौ। आरो आङो दा नोंथांमोननो देखायहैनो नागिरदों बड'लेण्ड इउनिभारसिटिखौ। माने बड'लेण्ड इउनिभारसिटियाबो जोंहा CIT क'क्राझारजोंनो खाथि जायो। दानिया आं थांगासिनो बड'लेण्ड इउनिभारसिटियाव। नोंथांमोना दायो लासैनो नायनो हागोन बड'लेण्ड इउनिभारसिटिखौ। बड'लेण्ड इउनिभारसिटियाव थांनोब्ला CIT-निफ्राय ओरै जोंहा सोनाब फारसे फैनांगौ। सोनाब फारसे फैनानै आरो खोला फारसे फैनांगौ। अब्लानो नोंथांमोनाहाय बड'लेण्ड इउनिभारसिटिखौ मोनहैनो हागोन। नै लामाया बेबायदि। नायदो फाइनालि नोंथांमोन आङो दा सफैबाय बड'लेण्ड इउनिभारसिटियाव। नै नोंथांमोना नायनो हागोन बड'लेण्ड मुलुगसोलोंसालि। स' नोंथांमोना नायनो हागोन नै बड'लेण्ड इउनिभारसिटिया बेनो। आं सिङावहाय हाबैब्ला बेनो जोंहा बर'निबो लिरनाय दंखायो बड'लेण्ड मुलुगसोलोंसालि। आरो नै जोंहा नाय बे बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि फारसेथिंजायनो नुनो हागोन जोंहा बड'लेण्ड मार्टियार्सनि मोनसे मुंख्लं खाम्फाफोरनि मोनसे जायगा दं। बेखौहाय आं दा नोंथांमोननो दिन्थिनो थांगासिनो दं। लासैनो नुनो हागोन। स' आङो दा थांगासिनो नोंथांमोन जोंहा बड'लेण्डनि मुंख्लंफोरनि खाम्फा नायनो। नोंथांमोननोबो दिन्थिनांगोन। माने एसे थांबावनांगौ आरो दा, थेवब्लाबो खाथि खालायावहाय मा दं मा गैया आं नोंसोरनो एसे देखायनि। नायनो हागोन नै ओरैहाय दङ जोंहा मोनसे सुइमिं पुल बायदि, बिराद गिदिरनो, नाथाय सुइमिं पुल नङा। नै नोंथांमोनाहाय नुनो हाबाय सुइमिं पुल बायदि बिराद गिदिर आरोना बेयो जायगायाहाय। मा होनना बुंनांगौ बेखौ। आरो नोंथांमोना नायनो हागोन आंनि ओरै सोरगिदिं माने माबायदि जायगाफ्रा, माने खालि आरोना। मोजां मोनो बेरायफैनो, टाइम स्पेन्ड खालामनो, मोजां जायगा। बाहाय जिरायग्राबो दं। नोंथांमोना जुदि मालाबाफोर फैबायब्ला बेवहाय आरामसे जिरायनो हागोन। जिरायग्राफोरबो दंखायो, सिन्था खालामनाङा। बिबारफोरा नायनो हागोन नै। आरो हौरैजायबो दं माखासे मानसिफोर बेरायफैनाय। स' जोंनि बर' हारिनि भिडिअ नायगिरि नोंथांमोन, आङो दा फाइनालि सफैबायानो जोंनि बड'लेण्डनि मार्टियार्सफोरनि जे मुंख्लं खाम्फा, बेयावहाय आङो मोनफैबायानो। एसे गोजानाव दंबावो।
ओरैजाय दङ आरो ओरै आंनि आगदा फारसेबो दङ। आं नोंथांमोननोहाय दिन्थिजोबगोन। फाइनालि नोंथांमोन बेयावहाय जोंहा नुफैबाय। नै बेनो जोंनि बड'लेण्डनि जे मुंख्लं बिथांमोननि नोंथांमोनाहाय नुनो हाबाय। नै नायनो हागोन नोंथांमोना। रायजो राजा नोंथांमोन, आङो बेयाव फैनानै जोबोद गोजोननाय मोन्दों। मानोना बेबायदि हालोदाव नुफैनानै बिराद गोजोननाय मोन्दों। मानोना बियो दा जोबोद माने क्लिनैनो दङ आरोना, माने जेबो लेथ्रा जायाखै। बेनिखायनो आङो स्पेसियेलि जोबोद गोजोननाय मोन्दों। जोंनि बड'लेण्डनि जे मार्टियास मुंख्लंफोरनि खाम्फा माने बेबायदिनो अराय गोजों जानानै थाथों आरो बिथांमोननि जिउआबो सोरगोआवहाय आलो गोजोनै थाबाय थाथों। नोंथांमोनाहाय नायनो हागोन। नै बेनो जाहैबाय जोंनि बड'नि बिफा उपेन्द्रनाथ ब्रह्म। नोंथांमोना बयबो मिथिजोबखागौ। बिथांनि मुसुखा दं बेयावहाय। आरो नायनो हागोन। नै जोंहा ओरै एसे खाथियावनो दंबावो बिनेस्वर ब्रह्म। बिथांनिबो मुसुखा दङ। आरो ओरैजोंबो दंबावो। बेबायदिनो गोबांथार दङ। रायजोफोर नोंथांमोनाहाय फैयोब्ला मोजाङै मोजां नायनो हागोन। जोहोलाव सोमब्ला बसुमतारी बिथांनि मुसुखाखौबो। जोंहा ओरै एसे खाथियावनो दंबावो बालिराम बर'। नोंथांमोनाबो बिथांनि मुसुखाखौ नायनो हागोन। बिथांनिनो खाथियावनो दंबावो जोंहा सासे आइजोनि मुसुखा। नोंथांमोनाहाय नायनो हागोन। नै बिथांनि मुङानो जाहैबाय गायदे बसुमतारी। बिथांनि मुसुखाखौबो नायनो हागोन। आरो बेबायदिनो गोबां मुंख्लंफोरनि जोंहा मुंख्लं खाम्फा बानायनानै दोननाय दं, समायना रमायना। नोंथांमोना फैयोब्ला बेफोरखौ नायफैनो हागोन। आङो दा ओरै फारसेनिखौ नायखांबाय आरो नोंथांमोननोबो दिन्थिखांबाय। आरो दा आङो ओरै आंनि आगदा फारसेथिंजायनिखौ माने दिन्थिनो थाखाय थांगासिनो दङ। बेयावहाय फैनानै नोंथांमोनाहाय नायफैनो हागोन, टाइम स्पेन्ड खालामनो हागोन। बिदिब्ला थौदो। नै दायो आं नोंथांमोननो आंनि आगदा फारसे थानाय जे मुंख्लं खाम्फा बेफोरखौ आङो नोंथांमोननो दिन्थिबाय। समायना रमायना गासिबो क्लिन आरो जेबो लेथ्रा जायाखै। आरो आसा खालामो आरो उननि समाव बेफोरबायदिनो साखोन सिखोनै थागोन होननानै। आरो नायनो हागोन बिर सिलागां बसुमतारी। नोंथांमोना बिथांनि मुसुखाखौ नायनो हागोन। नै बिथांनिनो खाथियाव दङ जोंहा। बिथांनि मुङानो जाहैबाय हरखाब नार्जारी। नायनो हागोन। नै बिथांनि मुसुखाखौबो। आरो दंबावो बिथांनि मुङानो जाहैबाय अन्थाइगोरा बड'सा। नोंथांमोना नायनो हागोन बिथांनि मुसुखाखौबो। बिथांनिनो खाथियाव दंबावो बिथांनि मुङानो जाहैबाय सुजित नार्जारी। नोंथांमोननो आङो मोजाङै डिटेल्सखौहाय फोरमायनो हायाखैब्लाबो नोंथांमोनाहाय बेयावहाय फैनानै नायफैनो हागोन। बिथांमोननि जारिमिनफोरखौहाय फरायनो हागोन। बिजाबफोरावनो गोबां दंखायो। आरो नै जोंहा आरो दंबावो बिथांजोनि मुङानो जाहैबाय हेलेना बसुमतारी। आरो नै जोंहा मुंख्लं खाम्फाफोर नोंथांमोनाहाय नायनो हागोन। बर' हारिनि नोंथांमोन, आङो दा नोंथांमोनखौ बेखौल' बुंनो सानो नोंथांमोनाहाय फैनानैहाय खेनसे भिजिट खालामफैनो हागोन,
टाइम स्पेन्ड खालामफैनो हागोन आरो बेल' नङा बेनि अनगायैबो नोंथांमोनाहाय नायनो हागोन जोंनिनो बड'लेण्डनि राजथावनि क'क्राझारनि सेक्रेटारियेट अफिसफोरखौबो स' बिदिब्ला आं नोंथांमोना लासै लासै दिन्थिलांगासिनो नायलांदो भिडिअखौ। स' फाइनालि नोंथांमोन आङो बड'लेण्ड मार्टियार्सनिफ्राय ओंखारबोनानै फैनानै दायो आङो मोनफैबायानो बड'लेण्ड गेस्ट हाउस। नोंथांमोनाहाय नायनो हागोन आङोथ' सिङाव देखायहैनो हाला, नै बेनो जोंनि बड'लेण्डनि गेस्ट हाउसआ आरो बेनिनो एसे आवगायाव दङ जोंहा बड'लेण्ड सेक्रेटारियेट। नोंथांमोननो आङो लासै लासैनो दिन्थिलांगोन, नोंथांमोना भिडिअखौ नायबाय था। जोंहा बड'लेण्ड सेक्रेटारियेट मोननायनि सिगां साखाथियावनो जोंहा दङ गोल्ड डिजिटेल सिनेमा हल। नोंथांमोनाहाय बेयाव फैनानै सिनेमाखौ नायफैनो हागोन। नै बेयाव दं गोल्ड डिजिटेल सिनेमा हल। बेनिफ्राय बेनिनो आगसिथिंजाय जोंहा दङ जोंनिनो बड'लेण्डनि राजथावनि सेक्रेटारियेट दङ। नोंथांमोनाहाय ओरैजों नुनो हागोन। नै आं नोंथांमोना लासै लासै दिन्थिगोन। स' नोंथांमोन आङो दा सफैबाय। नै नोंथांमोनाहाय नायनो हागोन बड'लेण्ड टेरिट'रियेल काउन्सिल, बर'नि बुङोबा बड'लेण्ड हायुङारि गौथुम। बेसेबांबा समायना रमायना। आरो सिङाव हाबहैनायनि सिगां आं नोंथांमोननो दिन्थिगोन जोंनि बड'निल' नङा गुबुन गुबुन हारि माहारिनि दामग्रा आगजु बा नोङो माखासे कालचार्स बेफोरखौ आङो दिन्थिगोन। जोंहा हाबनायनि सिगांनो गेटआवहाय जोंहा दङ माखासे दामजु आगजुफोर। बे जाहैबाय लिरनायबो दंखायो बेयाव राभाफोरनि दामग्रा आगजु। आरो नैबे जाहैबाय बेंगलिफोरनि दामग्रा आगजु। आरो बेनिफ्राय दङ जोंहा नै मुस्लिम हारिनि माखासे मोसानाय नोंथांमोनहाय नुनो हागौ। आरो नै बेनिफ्राय मदाहिनी माने मोसानाय ना मा जाखो, जिखुनु बेखौहाय कालचार होननानै बुंनांसिगोन। नाथ जगिफोरनि मोसानाय, बेयो मोनसे कालचार नोंथांमोनाहाय नुनो हागोन। बेनिफ्राय दङ जोंहा भोजपुरि नोंथांमोना लिरनायावबो दङ भोजपुरिफोरनि बियो। बेनिफ्राय दङ जोंहा नेपालिफोरनि कालचारेल मोसानाय नोंथांमोना नुनो हागोन। बेनिफ्राय दङ जोंहा राभा हारिनि कालचारखौ दिन्थिदों, नोंथांमोनाहाय नुनो हागोन। आरो बेनिफ्राय दङ जोंहा बेंगलि हारिनि दङ, नोंथांमोनाहाय नुनो हागोन। नै बेनिफ्राय नोंथांमोना ओरैजाय नै गेटआवहाय बेबायदि रोखोमनि दल दामनाय सावगारि नोंथांमोनाहाय नुनो हागोन। हरै फारसेथिं दङ जोंहा माखासे जोंनि बड'नि आरो एसामिस सानथालि बायदिफोरनि कालचारेल दिन्थिफुंनाय सावगारि नोंथांमोनाहाय बेखौहाय नायनो हागोन। आङो नोंथांमोननो दिन्थिगासिनो लासै लासै। स' नोंथंमोना नुनो हाबाय नैबे जाहैबाय गार' हारिनि दामजु आगजु। आरो नैबे जाहैबाय जोंहा हाजंफोरनि। आरो बेनिफ्राय दङ जोंहा राजबंसि हारिनि माखासे दामग्रा आगजुफोर। आरो नैबे जाहैबाय सानथालिफोरनि मा दामग्रा आगजु बाहायनाय जायो नोंथांमोनाहाय नायनानै लानो हागोन। आरो नैबे जाहैबाय एसामिस हारिनि, नोंथांमोनाहाय नायनो हागोन। नै बेनिफ्राय जोंहा दङ जोंनिनो बड' हारिनि माखासे दामग्रा आगजुफोर नोंथांमोनाहाय नुनो हागोन। माखासे दामग्रा आगजुफोर नोंथांमोनाहाय नायनो हागोन। बेनिफ्राय दङ जोंहा गार' हारिनि मोसानाय कालचारेल डान्स, माने हारियारि मोसानाय नोंथांमोना नायनो हागोन। बेनिफ्राय दङ जोंहा मारवारि हारिनि। बेनिफ्राय दङ जोंहा हाजंफोरनि
कालचारेल दिन्थिफुंनाय बेनिफ्राय दङ जोंहा राजबंशी आरो दङ जोंहा सान्थालिफोरनि नोंथांमोनाहाय नै सावगारियावहाय नुनो हागोन बेनिफ्राय दङ जोंहा आरो एसामिसनि कालचारेल मोसाफुंनाय दिन्थिफुंनाय बिथांमोननि सावगारि आरो जोंहा दङ जोंनिनो बड' हारिनि समायना रमायना बागुरुम्बा मोसानाय जोंनि बर' हारिनि कालचारेल दिन्थिफुंनाय सावगारि नोंथांमोनाहाय नुनो हागोन। स' बिदिब्ला आङो सिङावहाय हाबहैनोसै। स' रायजो राजा नोंथांमोन आङो नोंथांमोननोहाय दिन्थिबाय जोंनि आसामनिनो गुबुन गुबुन हारि माहारिफोरनि कालचारेल मोसाफुंनाय आरो माखासे दामग्रा आगजुफोर आरो दा आङो बेफोरखौ दिन्थिखांनायनि उनाव दा आङो सिङावहाय हाबहैबाय। नोंथांमोनाहाय नायनो हागोन नै माबायदि जायगाफोरा नायनो हागोन। गोबां सुबुंफोरा बेवहाय बेरायनो फैदों नायनो फैदों माने समायना रमायना बिराद क्लिन जायगायाहाय। ओरै आंनि आगदा फारसे दङ बिबार बारि नोंथांमोनाहाय नायनो हागोन माने केमेरायावहाय मोजाङै नुवाबो जानो हागौ आरो नै नोंथांमोनाहाय नायनो हागोन स' रायजो राजा नोंथांमोना साननो हागौ बेयो मा जिनिस आरो गोबाङानो मिथियाबो जानो हागौ जोंनि दानि उन्दै उन्दै लाइमोन बिथांमोना मिथियाबो जानो हागौ बेयो मा जिनिस। स' आं नोंथांमोनाहाय बुंनानै होनो एसे बेनो जाहैबाय जोंनि डिमापुर रायजोनि बायखोन्दा नेरसोन खुन्थिया। स' नोंथांमोनाहाय नायनानै लानो हागोन बेफोरबायदि बानायफैनानै जोबोद माने समायना बानायफैदों बे जायगाखौ आरो समायसिनदों जोंनि बड'लेण्ड हायुङारि गौथुम जे बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल बे जायगाखौ जोबोद समायना रमायना खालामफैदों। बेवहाय माखासे जारिमिनारि नेरसोनथिफोरखौ बेरखांथि बेफोरखौ बानायनानै जोंनि बे बड'लेण्ड हायुङारि गौथुम जे बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल बेखौहाय समायना रमायनासिन खालामदों। नोंथांमोनाहाय फैनानै खेबसे बेवहाय बेरायफैनो हागोन नायफैनो हागोन। स' बिदिब्ला जोंनि बर' हारिनि रायजो राजा नोंथांमोन आङो भिडिअखौ बेयावनो फोजोबनोसै। नोंथांमोनाहाय भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो आरो लाइक खालामनानै होदो आरो शेयारबो खालामनो हागोन आरो नोंथांमोनाहाय बिदिनो इयुननि समावहाय मोजां मोजां भिडिअफोर नुनो मोनगोन। स' बिदिब्ला फोजोबनोसै।